नै जोंनि उत्तर गवालपारा गामियाव फुटबल मेच बादायलायनाय जादों गामिनि बोराय सेंग्रा बिसोर जाबाय सेंग्रा ग्रुप जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ बेखेवनो थाखाय हेलेना मोसाहारि बिनानाव बिथांखौ खावलायबाय लोगोसे मदद होनो थाखाय मिजिं बर' आरो पुतुल बर' आरो जोंनि गावबुरा उदांसा बर' बिथांमोना साखाथियाव दङ। Happy birthday to you. Happy birthday to you. जोबोर साबायखर हेलेना मोसाहारिखौ रोजा साबायखर थाबाय आरो बयखौबो खावलायो जाहाथे मोजाङै मोजां बे जोलुर बादायलायनायाव मोजाङैनो मोजां बादायलायगोन बेखौ खावलायबाय गामिनिनो बयबो सेंग्रा बिमा बिफा आरो बिदा फंबाय बयबो ज'यैनो रंजागोन बे जोलुर बादायलायनायाव गोजोन्थों आरो बयखौबो गाज्रिखौ एसे जानो थाखाय खावलायबाय गाज्रि एसे राननो थाखाय खावलायबाय गाज्रि राननाय हाबाफारिखौ गाज्रि राननाय हाबाफारियाव साहा बलदारि गामिनि सुसिला बर' बिथांखौ खावलायबाय गाज्रि राननो ओमफ्राय मा नांगौलै सर मा नांगौलै सरनोखौ मा नांगौलै गाज्रि बिसोरो नाफोरखौ बिसोरो बादायलायनाय फुटबल खेला नायगिरि जोंनि रानि जोंनि गामिनि मानसिफोरा नैबे पुतुलनि हिन्जाव जया माराय Mainai Rani, thank you. Mona Lisa, Mainai. Mona Lisa, hi. Thank you. Hello.